खुलुमबाय लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो फरायनानै लाहरग्रोनाय जाबाय आसा खालामो दिनैनि ब्लग भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलाङो बिदिबा नायलांबाय थादो दिनैनि ब्लग भिडिअखौ फारियै नायलांबाय थादो नै बिसिम मोनबाय सौहैथारसै मोननोसै नै मोनफैबायानो मानै मोननाव हनै बाजैयाबो दङ लामायावनो नै बेनो सफैबाय बाजैया माबा लायनो नागिरदों हरै थांनो नागिरदों सोर सोर दङ न'आवहाय न' आरि सुदों हरै बाथौ दुमग्राफ्रा दुमगासिनो हाबाय नै जोंनिथिंजाय नै बिदि दुमो बाथौखौ थुलुंसि दुब्रि जाथ्रासि होनानै बानायनाय जायो बेखौ दै सान्थि सारनायखौ आयौ थुनायाबो बै मन्दिर बायदि माबानायखौ बिसहरियाव होनायखौ थेफारि होनो बेहायनो दा मन्दिर बानायनानै बेहाय फुजा होदों बैहाय बिसहरियाव बोरमा दाहोयो आरो नैबे दुहुब गोदान नुयो राम दुहुबनोबो दासो गोदान ओंखारनाय मोजां नायखानाय बिफांखौ देखायसै देखायबासो मिथियावो इउटुबारानो बबासो बे इउटुबारानो बबाखा बे बबा सिबि थायो केमेरामेना ना केमेरामेन बारा मोजां नङा बियो भाषाबो रोङा नालाय बर'खौ जोंना हनै बिनानैया बिदि साजायोनो माबाखौ मा होनोलाय सामब्राम गुफुर सामब्राम पियासखौ आरो ओरै नाहर नै थफिया गोदान बियो आमेरिकायाव बायनाय आमेरिकायाव बायनाय ओरै नाहर होलाय हारि हाबा दिनैहाय हिन्दुनिफ्राय इन्टारेस्ट मोनथारबाय हाबा होनायखाय
Cari es gitu mama di mulut kali kodok kira dulu. Saya. Minggu bulan aku mana bulan kali. Aku kesana fresh nang bunga. Adik kula sih udah. Kira kan sih kula sih nih. Ini mau bajikan deh. Daw फारामाव नै बयलार लायदोंमोन दाव फुनायफ्रा नै आयु बयलार मासे हनै खारलांबाय थफि हमनाया थफिया मा डिजाइननि नै बेदरा जोंना हौवाफोर नांलाया बाजैयासो लागायदों नै होख्रायबाय मा खालामनो नागिरखोबायलै न'आव थांनो नागिरदों आङो न'आव थांथ'नो फुजा होसान्दि फुजा होखांसान्दि दा फैफिनगोन र' 20टा बोरमा फाननो नागिरदों आयु एफा बुरजा दं आरो गोरलैद्रायथारना बोरमायानो मेमेखौ नै बे संबाय आयु गेसावसो होनबाय हनै आयु नै जानाया जाखाया मालाय खोमा दङ बयलार खोमाखौ नुफेरदों नोंसोरो आयु बयलारनि खोमा दङ नो नै गोबां जानायानो नै बे मा बेदर बोरमा लकेल दाउ भिडिअखौ बारा गोलाव लाजोबनाय जायासै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आङो